गुड मर्निं लोगोफोर, फुंनि 3थासोल' जादों। मामिया एसेबो उन्दुनो हाला, गगा मोननायानो हांखौनो लानो हाला, बेखायनो बामनानै लाबाय आङो बेबायदिनो दसे। मालाय नै बिफा फिसाला सानैजों गोदो गोदो उन्दुलांगासिनोथार, मेगन सानायासो हाला आं। सोरांनाय लोगो लोगोनो जोंनावहाय फैखायो बियो नै काजला, माबा माबि मोनजागोन साननानै बिस्कुट मोनजाबायबो आं मोनजानायनि सिगांनो। मालाय बिफा फिसा सानैया बिस्कुट दोनखायो, बिदिनो फैबाथाय जाहोनो नै जाहोगासिनो। बायदि जायै जायै ओंखामखौनो जालायबावलासो, दुगासो जाबावबाय सैमाया। Welcome back to my YouTube channel mom and आबिदिया। सान्दुं ओंखारबाय, बाहेरायाव दसे सान्दुङाव लानांसिगोन मामिखौ। एकदम मोनायाव उन्दुनो हाथाराखै, गावबो उन्दुनो हायाखै, आंबोथ' बहा उन्दुनो, फिसाजोआ उन्दुनो मोनासै नालाय उन्दुनो हायासै, आंहाबोथ' उन्दुनो मोनखायासै। दा दसे थानानै दै गुदुंजों एसे सान्दुङा राबावबा दै गुदुंजोंसो दसे बाल्थिङाव गेलेहोबाय थानांसिगोन। गामला गिदिराव दै गुदुं होनानै थुखैनानै गगाया रुंनायनि, जोंबोथ' आथिं गासोमनानै लायोना दै गगा मोनबा दै गुदुङाव, बिसोरखौबो दसे दोननांसिगोन दै गुदुङाव गामलायाव। बिराद ओंखाम उखैदों आंखौ 3थासोनिफ्रायनो, बेखायनो जबरदस्ति लायथारामोन आरो बे फिथा थाइथामखौ। बियो फिथा थाइथामबा बांसिन लायनानै होफैबाय नै, जाखाबथाम फिथा थाइथाम जानोसै। ओमफ्राय गावहा फिथा लायनांनानै बोराबलायनानै फिथाखौ जालायबावासै आरो गावहा लायग्रा मानसिया जा दाजा लोब्बा गैया, जोंहा फिसा साथामजों जाबाय। माने जोङो इक' पार्कआव, बङाइगाव इक' पार्कआव थांनो होननानै गथ'फोरखौ सान्दुङाव दसे लाहैनोसै, सान्दुं गोसायाव गेलेहोहैनोसै होननानै थांनो ओंखारनानै आं देलायबाय थानायावनो आबिरा देलायखानायानो गोजौआव गाखोलांग्रा सिरियाव खर'खौ सोना लाहैनानै बख'नो हायाखै, जि गाब्बाय आं, जि गिबायमोन। दा जों नै फैबाय इक' पार्कआव मोनफैबाय नै जायगाखौ। गारिनिफ्राय ओंखारनानै गारि पार्किंखौ बै खाथियाव मोननाय नङा नालाय, बेयाव जायगा मोनखानायावनो बेयाव दोनखानानै थाबायलांनोसै जोङो साथामजों। थाबायलांनानै टिकेट लाहैनोसै। बेसेबांथाय आवगायावथ' 15 थाखाल' लायोमोन, दा बा बेसेबां लाखो? बे खनसे फैनायावथ' जों हाबनोनो मोनासै, 5थानि उनाव मालाय हाबनो होआनो। आलासि फैनायाव लानानै फैलायलायदोंमोन आंहा आलासिफोरखौ नायहोनो होननानै, नाथाय टिकेट काउन्टारानो बन्द' जाबायमोन बे समाव। दिनैहाय खुला नै टिकेटखौ लाहैबाय। अबाव ना? बै सिङाव दं नै, नायनोसै। बे लांना हाबो गोदो थांगासिनो थांगासिनो। आंबो लाबो। बाबाया गाबगोनथ' थाब फैयाबा। बिथिंजाय बांद्राय गेलेग्रा गैया नालाय, बे हैजां माबायाल' दङ, जुलायाल' हैजाङाल'। ओमफ्राय बैथिंजाय थांनोसै होननानै मेनला गेलेग्रा दं नालाय, बैथिं दुद्रुग्रा स्लाइदिं आरि दङ नालाय, ओमफ्राय माबा मांकि जाम्पबो दंनो, बेखायनो बैथिं थांनो मालाय बिफा फिसाया सिगां सिगां जालांथारबाय, जोंहाबो बिमा फिसा उन उन थांफागासिनो। ओमफ्राय मुनुआ केमेरा लानानै जोंनि उन उन थाबायलांफागासिनो आरो। बेनिफ्राय आबिरा ना नायनो बिराद मोजां मोनो, ना न'आव जानो लाबोबाबो बिराद नायबाय थायो, बाल्थिंफोराव फिना दोनबाबो नायबाय थायो, ओमफ्राय फ्रिजआव सोना दोनबाबो खेवै खेवै नायबाय थायो। बेयाव ना दङनो, बेखौ नाखौ देखायहैनो जोङो हाबफैबाय आरो। ना नायखांनानै ओंखारबोनानै नै स्लाइदिं गाखोनो थांदों, बेसेबा गोजौखौ। औ दरसल' बाबा, बैयाव उन्दै उन्दैनि दङ, फै। नों हायालै बाबा, आयु एफा गोजौ। फै बाबा, ओइ मोनसे फिसायाव फै, फै सना फै। ओइलाय फिसा दं, थु थु थु, run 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 run. बेबो स्लाइदिंआव सोल'। जोंहा पिकनिक जाबाय नै, चिप्सनि मेथाइनि पिकनिक जाबाय जिरायनानै बिमा फिसा साब्रैजों, साब्रै नङा साबा, मुनुबो दं नालाय, नाथाय बे केमेरानि आन्दोआवसो नालाय केमेरा लादों, जों साब्रैखौ नुबाय आरो बेखौ गारना थांबाय बहाबा। सिबाया जि नागिरबाय बिदाखौ, नै अन्थाव बाथावनो लेंहरगासिनो। फै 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 आबा, आबा आबा। सोर आखल गाज्रिनि खामानि जाखो बेबा नै दैखौ बेबायदि हगारना गालांनाया? न'आवबो बेबायदि सोरबा हगारना दोनबाथाय बिराद रागा जोंनो ओंखारो आङो, एसेथ' अननो सोलोंनांगौ। बिमा बिफा फिसाजो फिसाला ज' साब्रैजों रिल्स बानायनो होननानै जोंहा बे हैजाङाव गाखोलायबाय आरो साफा साफा बामलायलायनानै। ओमफ्राय आंहा जि ज' जानो गिबाय, एफा मुथु मुथु सानैया गाखोनानै हैजाङा जबा होननानै। ओमफ्राय नालाय मामिया जि दुस्थु, आंखौ जि मेगन साबावो बिदाखौ बामनायनि। नैबे ट्रेनाव आबिरा बिराद गाखोनो लुबैदोंमोन सिबायलाय, नाथाय ट्रेनानो खाराबा मा खालामनो आरो। बेनिफ्राय नैबेयो जिब जुनार माबा माबिफोरखौ बिराद मोजां मोनो बे गथ'आ, मावजि बामग्रा सैमा बामग्रा नालाय। नै बेखौ नुनानै, सेसाखौ नुनानै आवगाय खनसे फैनायावबो बेबायदिनो जाहोखादोंमोन, दाबो नै जि आदार जाहोबाय, उखैथारदों आरो जिनो मालाय आरो उखैबावदों जालायलायो। बिफाया हाग्रा होफैग्रा, फिसालाया दौग्रा, मा एसे मोजां आंनि फिसालाया, जिब जुनार अनसोगारो। बेनिफ्राय जों थांनोसै नैबेयाव मा होनो दुगैग्रा दङनो, दुगैग्रा होननानै नायनो फैनायाव, नाथाय टिकेट लायाबा हाबनो होआ। जोंथ' दुगैयाबो मायाबो नालाय, मानो टिकेट लागारनो, हाबला, माब्लाबा हाबनोसै गोलोम बोथोर फैबा होननानै बेखौ दरजानिफ्रायल' गेटनिफ्रायल' नाहरनानै गोजाननिफ्राय आं जुम खालामनानै एसे भिडिअ खेबनानै लानानै फैबाय। बिनिफ्राय जोङो ओंखारबोखाबाय न'आव थांसै होननानै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय thank you. लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअ।